पलिटिक्सआव थांलाय फैलाय BPFआव फैगोन BPFनिफ्राय ओंखारगोन UPPLआव फैगोन UPPLनिफ्राय ओंखारगोन नङा होमबा थांलाय फैलाय आहा जवा बे सोलिबाय थागोन थावबो एग्जाम्पलाव स्टेटआव सानसे समाव AGPआ सालायदोंमोन स्टेटखौ एकर्ड खालामनाय हिसाबै बा दैदेनगिरि हिसाबै प्रफुल्ल कुमार महन्त नङा होमबा बिथांमोना सालायदोंमोन सानसे समाव बे समाव प्रफुल्ल कुमार महन्त सरकार सालायनाय समावहाय ओरैबायदि गुप्त हत्या ना स्रोदै लांनानै गावथारखुमानाय माखुमानाय बायदि रोखोम जादोंमोन बै समाव जेब्ला बिथांमोना सालायबाय थादों गोबां बोसोर गोलाव बोसोर सालायदों दे AGPआ सरकार थानाय समाव अब्लानि समाव बर'फ्रा खाखि ड्रेस हाफ पेन्ट गानना फैनाय नुब्ला गिनानै खारोमोन अब्लानि समाव मैखोम आन्दलन जाफुदों बिदिनो फैयै फैयैनो गोबां बोसोर सालायबाय सालायखांनायनि उनाव AGPनि गोबां दैदेनगिरिफोर दा बहा नैबे BJPजों एलायन्सआव दंफायो साथाम साब्रैसो मन्त्रि बिबान लानानै थावबो दिनैनि दिनाव AGP सरकारा सरि AGPआ पलिटिकेल हान्जाया दिनैसिमबो थांनानै दङ गोरा मजबुत जानानै दङ बै व्यक्तिफ्राना आंखौ बुंहरदों अफ्रि देरहा MJ बिथांमोना माब्ला फैगोन नङा होमबा जों सोरनिबा पलिटिकेलनि राजखान्थियाव आर'नाइबो गानफेराखै UPPLखौथ' आरो दा बुंसै आं बुंदों जेब्लासिम रन्जन दैमारिया उदां जाया अब्लासिमहालागै आं रावजोंबो थाङा आर'नाइबो गाना गोसोआव दं सोरखौ मदद खालामनांगौ थिग बेफोरबायदिनो AGPआ जेरैबायदि दिनैसिमबो दुरबलतायाव दङ थेवबो AGP माबाया पलिटिकेल हान्जाया दिनैसिमबो जेबो जायाखै थांनानै दं गोरासो जादों सिं सिं मजबुतसो जानानै दं बावहाय जुदि AGPनि आफादगिरि प्रफुल्ल कुमार महन्तआ जुदि ना गोसो बायनानै आंबो BJP जानोसै होननानै बुङोब्ला बिथांमोननि आन्दलन खालामबोनाय सम AGPनि आफादगिरि प्रफुल्ल कुमार महन्तनि जाखिनि नांबोनाय जोबनानै थांसिगौमोन नाथायबा मा दिनैसिमबो बिथांमोना हमथागासिनो गोरायसो जानानै दङ BJPखौ सिङाव हाबनानै नायोब्ला गेजेर ससेयाव ओंखारदोंमोन BJPनि दैदेनगिरिफ्रा कंग्रेसनिमोन दानि चिफ मिनिस्टारा कंग्रेसआव ओरैबायदि मजबुत खालामदोंमोन बिथांमोना गोबां बाथ्राखौ ओरै 19-20 खालामनानै बिथाङा BJPआव हाबफैनानै गावनि मानसिफोरखौ मन्त्रि बिबान होजोबदों होखांनानै नै दाखालिसो रिसेन्टलि गोदाननो मोनसे डायलग मोनसे खोथा ओंखारदों नाथाय बै BJPनि पुराना BJP लिडारफोरा दिनै नीरब थान्दा जानानै दङ माब्रै हिमन्त बिश्व शर्मानि चिफ मिनिस्टारनि माखासे बाथ्रानि माखासे बिथांजों फैफानाय बिथांमोननो मन्त्रि बिबान होनायफोरखौ नुनानै पुराना BJPफ्रा सिरि जाना थानो गोनां बाध्यता जानानै दङ दिनै स्टेटमेन्टफोरावबो जेबो नुनो मोना पुराना BJPफोरखौ नंगौना नङा पुराना BJPफोरखौ बारा स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोना पुराना BJPफोरा ओरैबायदि मोजाङै दङ बा बिथांमोनना जुदि मजबुतै ओंखारोब्लाना नैबे दानि जाखिनि BJP हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथांजों जायफ्रा फैफानाय बिथांमोना आरोबाव बिथांमोननि सायाव पुराना BJPफ्रा आसा गैया बा बिथांमोननि सायाव सोनारनाय मोनसेबो भरसा गैया BJPखौ जे फोथांनानै लाखिगोन मजबुतै गोरायै नाथाय बे बिथांमोननि सायाव बारा आसा खालामा पुराना BJPफ्रा
गावसोरनो मन्त्रि बिबानखौ मोननोखौ लुबैदोंमोन नाथाय होआसै सेम बेफोरबायदिनो UPPLआ ना UPPLआव दा गोबां दङ चन्दन ब्रह्म थांबाय चन्दन ब्रह्मआबो माथो खालामहैनो हाखो गैया खाम्फाया दिनै हाबदों बिथांजों दिनै 400 जन दिनैहाय हाबदों होननानै बुंदों नाथायबा खयस'जन हाबदों माखासे भिजुवेलफोरखौ आं गोबांनिखौबो ITCLफोरनि भिजुवेलफोरखौबो नायदों गोबांनो भिजुवेलफोरखौ नायदों नाथायबा दिनै बै बेक्तिफोरखौ सोर हाबमारखो बबे प्राइमारिनिफ्राय बेसेबां जन हाबदों ना नंगौना नङा बेखौ दासिमबो मोजाङै होनो हायाखै खुगायावसो बुंदों 400 जन नंगौना नङा किन्तु 400 जना बेसेबां जागोन बेसेबां जन हाबमारदों नङा होमबा जों बेखौ साननांगोन नायनांगोन माखासे भिजुवेलफोराव ना स्टेटमेन्ट निउज पर्टेलफोरावबो भिजुवेलफोरखौ जों नुनो मोनाखै मानसिनि जनसंख्याफोरखौ ओरैनो जों स्टेटमेन्टआव होनायाव बिराद गिदिर बाथ्रा बुंलायनायखौसो जों नुनो मोनदों ओमफ्राय कमेन्ट सेक्सनावहाय कयेकजना ओरैबायदि लिरहरदों बाबा इन्टारेस्टिं जय हो बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरनाय थाबाय जायफ्रा कमेन्ट सेक्सनाव मोजां कमेन्ट हरदों बा शिक्षित भद्रताफोर बिथांमोना हरदों जों नैबे मोनसे पलिटिक्सखौ साननाया मोजां दिनै BPF पार्टिखौ गोबाङानो बुंदों UPPLनि दैदेनगिरिफ्रा बुंदों प्रमद बर'आ बुंदों जोबस्रांनायनि लाइनाव बबे मोनसे पार्टिखौ बबे मोनसे दोलोखौ फोजोबनो हादों सेव हांगार खालामनो हादों हायाखै दिनैसिमबो नंगौना नङा दिनैसिमबो मानसिफोरा थांनो हागौ नो डाउट किन्तु राजनितिक हान्जाखौ जोबस्रांनाय रायखाङि बेफोरबायदिखौ जोङो खोनानो मोनाखै अन्तत' जों दिनैनि दिनावहाय PTCखौ जों खोनानो दिनैसिमबो रायखांलायबाय थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि बर'नि माखासे लिडार बा गोरों गोराफ्रा बै PTC आन्दलन समखौ रायखांबाय थायो मानो फोजोबस्रांनो हाया सोरबाया बुंदों BPFआ जोबस्रांसिगोन जोबा मानसिया थांनो हागौ नो डाउट थांलाय फैलाय जों बुंलायबाय थादों आरो बयबो जोंनि बर'नि दैदेनगिरि बा गोरों गोराफ्रा मोनथिखायो जे राजखान्थिया आंगो लोगो रावबो गैया BPFआ आंनि आंगोथार होननानै बेखौबो बुंनो हाया किन्तुबा राजनितिकनि मानसिफ्रा थांलाय फैलायजों जोबनो हागौ नाथायबा किन्तु राजखान्थि बबेबा मोनसे राजखान्थिखौ बबेबा पार्टिखौ फोजोबस्रांनो हाया रायखांबाय थागोन बुंखांबाय थागोन जेरैबायदि NDPनि बाथ्रा दिनै डिसबेन्ड जानानै स्रि जाबाय नाथायबा NDPनि बाथ्राखौ रायखांखबाय थायो ओंखायनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा बा पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना बुङो उमुक पार्टिया जोबसिगोन BPF पार्टिया जोबसिगोन नङा होमबा रन्जित बसुमतारी बिथाङाबो बुङो BPF हान्जाया जोबलांसिगोन बिदिनो नाथायबा बिनि बायदि बुंनाय बायदि नङा जोबा नोंथाङा नोंथांनि पार्टिखौ गोरा खालामनो थाखाय सिन्था खालामनाया मोजां लोगोफोर फन हरदोंमोन काट जादों गोलाव बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन पलिटिक्सनि बाथ्रा ना जों पलिटिसियान नङा आरो सम फैयोब्ला जागोनबो पलिटिसियानखौ सोर जानो लुबैया बयबोथ' लुबैयो ना राजानि सियाराव जिरायनो थाखाय सोर लुबैया बयबाबो लुबैयो किन्तुबा नाथायबा नैबे मोनसेखौ जों एसे साननो गोनां जानानै फैदों जों दिनैहाय UPPLखौ पार्टि हिसाबै गाज्रि मोना किन्तु दैदेनगिरि हिसाबै जोङो मा खौसेथिनि बाथ्राखौ बिथांमोनाबो बुंदों नङा होमबा दहाय खाम्फा बरगयारिया बुंलांदों खौसेथिनि बाथ्राखौ जों खुगायाव बुंलायबाय थानानै मा लाब दं खौसेथि आरो पलिटिक्सआ जों बर'नि गेजेराव मोननै थादों बिराद मोजांसो जादों जानांगौ मोननै जानांगौ नङाब्ला दिनैहाय BPFनि माखासे गोरोन्थि मावनायखौ रावबो नुनाय नङामोन UPPLआ खोन्थानानै होदों UPPLनि गोरोन्थि मावनायखौ UPPLआ नुवा दिनै BPFआसो नुयो पलिटिकेल हान्जानि गेजेराव बै BPFआसो नुयो जायनि जाहोनाव दिनै UPPLनि दैदेनगिरिफ्रा माखासे बाथ्राखौ बुंदोंब्लाबो नाथाय खामानिखौ मावफुंनो हायाखै बियो 100%
खागौ जों बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजायानो मोनथिगौ बै समावहाय जौगानाय लामाया फैदोंमोन नाथाय नैबे बे बोसोराव बा बे 5 बोसोराव जों बबे बिथिङाव जौगानायखौ नुदों जों अनलि जों जौगानायखौ नुदों फुटबलाव जों जौगानायखौ नुदों डेभेलप जादों बावहाय नलेज फेस्टिभेलाव जोंहा जौगानायखौ नुदों जों बर'नि गेजेराव मोनसे मेला खुंनाय नङा होमबा मेलाया बै समाव बारामोन खिन्थु दा मेला खुंनाया गैला गोबां खम जादों बे बिथिङाव मोजां जादों आरो बबे बिथिङाव जों बर'नि गेजेराव दिनैनि IPS APS नो माबा माबि ना बेफोरबायदिखौ ओंखारनायखौ जों नुनो मोन्दों साथाम साब्रैब्लाबो जों नुनो मोन्दों नाथायबा बै समाव पर्टेलफोर गैयामोन खोन्थानाय गैयामोन खिन्थु दा पर्टेला बारा जाबाय दिनै सोरबा सासे ओंखारदोंब्लाबो बेखौ खोन्थानाय जायो बेफोरबायदि बिथिङाव जों एसे जौगादों होनना बुंगोन नाथायबा गामि ओनसोलाव बा गामिनि हान्थामेला लामाफ्रावहाय बा गुबुन दिनै बुंनो थाङोब्ला एकर्डनि दफाफ्राव माखासे कयेकटा स्कुल इन्जिनियारिं कलेजनो माबा माबिनो बेफोरबायदि दङमोन बेफोरबायदि बिथिङावथ' दिनैसिमबो गैया 5 बोसोर बारलांबाय UPPL सरकारा दिनैहाय थागोन ना थाया आरो सरकाराव सोर फैगोन जों बेखौथ' साननांगोन ना हागोन ना हाया बिसोरो गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय माखासे बाथ्रा बुंनो गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि